Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबो बरायनायखौ बावहरबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै। ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय बैसागोनि 2 तारिखआवमोन आरोना। जोङो माने न'आव थांनो ओंखारदोंमोन हासबेन्डजों आंजोंहाय माने न'आव एसे मा-बाबामोनखौ सनमान होनो थांदोंमोन आरोना। ओमफ्राय भिडिअआ दिनैसो होजाबाय आरोना, लेट जाबाय बुहुद। ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो, जि थफ्लायानो बुंजोब्बाय आरो। लोगोफोर दायो आं लाना फैबाय आरोना मिथाइखौनो बेयाव थान्दा। ओमफ्राय मिथाइ लाबाय मिस्टि सासे बैनो लोगोफोर आङो बृन्दाबनाव मिथाइ लानानै फैबाय आरोना। ओमफ्राय दायो थांसै, मोनसिगोनानो बारा गोजान गैला मिथाइया। दायो होनबा थांबाय थानो लोगोफोर, न'आव थांनानै लोगो मोनहैगोन। दायो लोगोफोर नै दसे जथ'बाय आरोना, जि मेंबाय। नैयाव बेगाव लां, बेगाव खुलिना लां। खुलि आखाइ गैया आंनाव। ओमफ्राय नै टप्ला माखायाबो नै माबायदि अबस्था जादों आंना आखाइ हमनाया। ओमफ्राय आरो नै गारियावबो जा साइडजोंबो दं, ओमफ्राय नै साइडजोंबो दं, मोननै साइडजोंबो दं। ओमफ्राय नै बेग मोनसे, हेलमेट, मिथाइ। दायो थांबाय थानोसै लोगोफोरनो। दसे जों रेस्ट लानानै थांफिननोसै। बोरायानो बेस्रा सिगांखिबो बानांदों, नै बे साइडखैबो दं, बे साइडखैबो दं। बिसोर मिथिसिगौ आरो बेस्रा। ओमफ्राय आंबो आजादि गाखोआखै आरोना, नै आंनावबो थफ्लाया दं। आं बाजारनि गाखोआखैना बे, आंबो खस्थ' मोनदोंमोन। आयौ दे दायो बिदिबा थांबाय थानोसै। आथिंजों गानो हाया नै। रा लोगोफोर दायो जोङो न'आव मोनफैखांनानै ओमफ्राय जोंनि मेन गामियावहाय थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय जोंहाथ' बेहाय गामियाव थाया नालाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो बिदिनो बैसागो मागो बेफोरबायदि फोरबोआवहाय गामियाव फैयो नालाय। दायो जोङो एसे आंनि बेहाय गामियावबो बिहाव बिखुनजो दं नालाय, बिसोरनो मान होनो थाखाय थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दायो लोगोफोर जोङो मानखौ होनानैल' फैबाय आरोना, जि आथुर आथुर थांना जि आथुर फैबाय। लोगोफोर नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों मान होनायखौ देखायबाय थानो हादिया। ओमफ्राय दायो न'आव फैफिननानै गामिनि सेंग्राफोर साब्रैसो माने बैसागोनि थाखाय जोंहानाव एसे माने जानो लोंनो थाखाय फैदों आरोना। नोंथांमोना गाज्रि दासान, बैसागो समखाय बिदिनो जमा जमा जोंना गामिनिफ्रा जालायलायो आरोना बिदिनो। ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो। जोङो दायो फाजा रानना होगासिनो दङ। बे जाहैबाय आंजों थाफानाया, बे जोंहानि आब' आरोना। दायो रानना होगासिनो दङ जोङो। बिदा खारखुमाग्रा बेनो दाख्लै मोनायाव एक्सिडेन्ट जानायाव लोगोफोर न'आव जाखांबाय आरोना। ओमफ्राय दसे जिरायबाय। ओमफ्राय दायो जों मामा लाहानाव थांगासिनो दं। मामा लाहानावबो फाजा जानो थाखाय लिंदों नालाय। ओमफ्राय आब'जों गुमैजों मोनहैबायानो दायो जोङो थांगासिनो नै सानैबो थाबायनानै मामा लाहानाव।
Ning goजोना गाबदों सोर नै सानैया दुस्थुआ गोजोना हाय होननाय दे हाय होन दे खाथिगासिनो आसोलमानियायनो हे सोर सान्दुं गोसायाव थानानै नै सासे गोलाफाला नै गोजोन गोलाफाला न' मोनफैबावबाय नै जाग्रा माखा गरमाव सोर बेसेबां मेजेम मोनसेयानो जागोन गोनालै इयो फाजाया आनै सासेया जागोन हो अमाखौ लोगोफोर जोङो जाखाना फैबाय आरो ना जि गरम नालाय बांद्राय गोबावबो थायासै ओमफ्राय नै जा गोजोना फैफाबाय जोंहानि मामानि फिसाला आरो ना बिगुमैजो बामजादो हाय हाय थायो ओमफ्राय न'आव फैफिनबाय लोगोफोर मार सान्दुं गोसाखा हायेन दे जोंहानि बिबार बारियानो लोगोफोर नोंसोरनो एसे देखायना होनोसै आं जोंहानि लामानि बियो फुल गायना होदो मालाय नै बिदाया साफा साफाथार बारना दं बिदाया गायना होदो मालाय इ जोंहानो लाबोनायमोन रडनिफ्राय मा होनदों सना फैदो गाखो फै दा गाखोगोन फै सुवार गरमथार फै सान्दुं गोसाथार फैदो नै गोजोन थ' गाखोआलै बिबारानो साफा साफाथार न'नि गिसिन थां नोंबो गेले थां नोंबो गेले नों जगोनस' न'मननो माखौ न'मननो हो मा माखौ न'मननो इनै दुस्ट' मानैया गेलेगासिनो आजे हे